हेलौ लोगोफोर गासैखौबो हेपि निउ इयार। दिनै जों थाइसे जायगायाव बेरायनो थांदो आरो बेरायनो थांनायाव लामायाव माखा मोसौ माखाया माबोरै होथेजोबदों नोंथांमोनहा नुदोंना? मोसौआनो बिराद गेदेर गेदेर गं गोलाव गोलाव, मा जातनि मोसौ मिथिया। आरो नोंथांमोननो आङो दायो खोन्थिगोन अबे जायगायाव बेरायनो थांदो। जोङो कार गंसे भारा खालामदो आरो लोगोसे जोंहानि खाथियावनो थानाय न'खरसे रङियानि बिसोरखौबो लोगोआव लाफादो, मानोना कारनि भाराया गोबांथार। बिनिखायनो न'खरनैजों राननानै जोङो बे जायगायाव थांदो। जायगानि नामा जाबाय हगेनाकाल। आरो बे जायगायाव मालाय माल्टिपोल वाटारफल्स दङ होनना खोनादो, जेब्लाबो थांफेराखै, दिनैसो थांदो। बिनि थाखायनो आरो फैनानै लोगो लोगो जोङो टिकेट दानबाय, 1500 थाखा लादो। बे बटआव गाखोनो थाखाय 1500 थाखानि टिकेट लादो आरो गंसे बटआव गाखोजायो साब्रै। दा जोंहा बाबुआबो थाबाय नालाय साबा जासिगोन। बि आरो ड्राइभारा आरो होनबाय, ड्राइभार माने बे नाव सालायग्राया, बियो बुंबाय गथ' मानसि एख' नङा लाफानोसै होननानै। दा जोङो गाखोबाय, जोबोद एक्साइटेड। बबेखिनियाव वाटारफल दोङो, बेसेबां बुरजा दोङो बेखौनो नायनो होननानै जोङो फैबाय। खिन्थु जोङो दा जानुवारिनि फार्स्ट दिन नालाय दैफोरा एसे खममोन आरो बै ड्राइभारा बुंनाय बायदिबा दैया बिराद बुरजा दंमोन आवगायो, बिराद गेदेर दैमोन। ओमफ्राय दा माने खम जाबाय दैया। थेवबो खम जानायखायनो बै गासैखौबो नायजोबनो हागोन होनना बुंदो आरो बियो। जायखिजाया थेवबो जोङो थांबाय दोङो आरो गासैबो एक्साइटेड, बयबो सेल्फि लादो। आंबो जनानै भिडिअ' खालामबाय दोङो आरो ड्राइभारजों रायज्लायबाय दोङो, बेजों नाव सालायग्राजों, जे माबोरै बेयाव अबेखै खैथा दोङो वाटारफल्सआ। बिथाङा बुंदो जे वाटारफल्सआथ' गोबाङानो दोङो आरो लोगोसे खमसे खम 4 किल'मिटार जायगा बेफोरबायदि बे नावजों थांनांगोन। जाय नावा माने दुख्लिनिसो, नोंथांमोना नुनो मोनदों जे दुख्लि बायदि गंसे माबा आरो बिनि सिङाव माबा बस्थाफोर होनानै, ओमफ्राय आलेकाट्रा बायदि होनानै माने दैया सिङाव हाबैबायदि बिदि माबादों। मानसिफोरा जायफोरा नावआव गाखोआ बै ब्रिज सायाव गाखोनानैबो नाहरजायो, बिथांमोना ब्रिज सायाव गाखोना नाहरबाय दोङो। नाथाय बै ब्रिज सानिफ्राय गासैखौबो नुवा। बेयावनो खाथियाव नुदों सासे नाव सालायग्राया बिराद गोसायैनो फिदिंना होबाय थादों आरो मानसिफोरा दावराव खालामदो, बेयाव होख्रावलायदो। जों दाबो मोनहैयाखैनो बबेखिनियाव बे वाटारफल्सआ। दा राव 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 खबदसो खोनादों बबेखिनियाव दोङो। दा एसे एसे नुहरदो आरो जेसेबांनो खाथि मोनहैदो एसेबांनो एक्साइटेडआ बारायदों। नोंथांमोना नुनो मोनदों गोजौनिफ्राय इमान बरिया दै गोलैफैदों। आं जिबनाव खुनु दिन बेफोरबायदि खाथिनिफ्राय इमान खाथियाव वाटारफल्स नुफेराखैमोन। नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम, आरो बहुद बिदि वाटारफल्स दंबावो। नोंथांमोननो आङो गासैखौबो डिटेल्सै खोन्थिजोबगोन। नोंथांमोना नुहुरदों ना, बे जायगायावलायनो बहुद सिनेमा शुटिंबो खालामफैयो होननानै बै नाव सालायग्राया खोन्थादों। दाना बे खाथियाव बे मोननैल'मोन वाटारफल्सआ, ओमफ्राय बेयो नाव सालायग्राया बुंबाय जे एसे गोजान थांनांगोन, बिनि उनावसो बिखिजा मोजां मोजां आरो वाटारफल्स नुनो मोनगोन होननानै। दा जों जोबोद एक्साइटेड, अबेखै दोङो, बेसेबां गोजान थांनांगोन। आरो फार्स्ट टाइम थांदों नालाय नै जोंहानि मेडामाबो मा रखम, हाथायानो लोमनो थाङाखै, मिनिनायानो मिनिनाय, होख्रावलाबायदो खुसियावनो। दाना जोङो जात्राखौ आराम्भ' खालामबाय। बिनिफ्राय आरो गोबां वाटारफल्स नायनो होननानै थांगासिनो दोङो। आंबो जोबोद एक्साइटेड, सेल्फि लादो, गोबां फट' लादो आरो लोगोसे बै वाटारफल्सफोरखौ नायनो थाखाय। दानिया नोंथांमोनाबो जोंदो दसे टाइम पास खालामनांसिगोन, मानोना लामाया गोजान। बे दैमाखैनो बियो बहुद खस्थ' मावनानै जावलांगासिनो दङ आरो बिनि टिकेटआ जाबाय 1500 थाखा। आं सिगांनो नोंथांमोनखौ बुंदो। आरो बे जायगाया माने स्टेट मोननैनि बर्डार गोलैदो। खावसे थारमाने कर्नाटका गोलैयो आरो खावसे तामिलनाडु गोलैयो। आरो जायफोरा नावआव गाखोआखै नोंथांमोना नुनाय बायदिनो बालाबारियाव थाबायथिंदो, बेयावनो खाथियाव मोननैखौ नायनानै थादो। आरो जायफोरा फैसा गारदो बियो थारमाने बै भितरनि वाटारफल्सफोरखौबो नायहैनो हागोन। जों थांगासिनो दोङो दा आरो थांनायाव मानसिफोरखौ नायलांबाय दोङो माबोरै। फारनैखैबो बिराद अन्थाइ, नाथाय जायगाखिनिया जोबोद गरम। आंनो गोलोमजोबदो आरो जोंहा बाबुआथ' गोलोमनानै खर'आव दै होलायलायदो। बे दैखौ आखाइजों आजावनानै दैखौ खर'आव होना लाबाय थादो।
सेल्फि लादो मेदामा सेल्फि लानायानो लानाय दिनै मेम'रिया बुंजोबनानै मबाइला ब्लास्टबो जालांनो हानाय बियो ओमफ्राय नाय नोंथांमोना बै गोजौनिखौ नाहर जोबोद समायना मोनसे भिउ आरो बे खाथियाव थांनानै जोंखौ माने फिदिंना होगोन आरो बियो होनदो जे एकदम खाथियाव लानानै थांगोन नोंथांमोनखौ जेबो सिन्था खालामनाङा आं आरो गिबाय थादों बे दुख्लि बायदियाव जुदि बे दैया गोलैफैजोबोबा जोङो सिङाव गोलैलांगोन संबा बे दुख्लियालाय गोदोलांगोन संनानै आरो मेदामाथ' बुंना खुसिनि माने खुनु सिमायानो गैया बे समावनो बै नाव सालायग्राया बै माबाखौ फिदिंनो गिदोंमोन आं आरो बेखौ माना खालामदों फिदिंनाङा जोङो खर' गिदिंगोन जोंनो सिदा सिदियैनो लांबाय थाना जोबोद समायना जोबोद मोजां फारनैखैबो अन्थाइ गोजा ओमफ्राय गेजेरावल' इमान निला दै नोंथांमोना नुदोंना दैया इमान खोल खोल बोहैदो आरो बिराद खाथियाव लानानै थांदो जोंखौ नोंथांमोना नुनो मोननाय बायदि नै अन्थाइखौनो जों दांबावदोसो एख' माने टेनसनानो गैया एकदम दै बोहैनायनि सिंथारावबो लांनो होनबा लांनो हागोन खिन्थु बे नावा गोदोलांगोन होननानैसो सिंथाराव लाङाखै बियो गतिके बे मोनसेया लास्ट होननानै बिथाङा बुंदों जे बिराद गेदेर इयो दा दैया खम जानायखायसो एसे माने दैया खम नुदों नोंसोरो नाथाय दैज्लां टाइमाव बेखिजा फैनोनो हाया सब खैजाबो दै बोहैजोबो माने जेसां जों दा गोजौखै नुहुरदों नोंथांमोना अन्थाइ गोजौनिफ्राय जे खैजानिफ्रायबो बेफोरबायदि दै गोलैफैजोबोनो बियो गतिके बै टाइमाव आरो इमान भितराव हाबफैनो हाया बै नाव सालायग्राया बुंनाय बायदि जायखिजाया जोबोद गोजोननाय मोनदो जोबोद माने खुसि मोनदो बोसोरसेनि खनसे बेरायनो थांनायाव फैसा एसे थांबाबो थारमाने गोसोखौ जोबोद खान्थि मोनदो बेयाव आरो मोनसे वाटारफल्स नायबाय थानायावनो बान्दर माखासे मानि बान्दरा फैनानै जोंनि थिग सायावनो नोंथांमोना नुनाय बायदि बे बान्दरफोरा बारथिं फैबायदोंमोन ओमफ्राय जोंहा बाबुआ चिप्स पेकेट बायना होनो गिरदोंमोन बेयाव आरो नावजोंनो दखानबो होयो दे नोंथांमोननो आं खोन्थानोसो बावगारदो नाव सायावनो चिप्स माबा माबि लानानै फानफैयो थाइजौ माबा माबि जाय जाग्रा बुस्थु आरो बे मोनसे लास्ट बेखौ नायनानै जोङो थांफिनगोन होननानै बियो बुंबाय आरो बेयावनो जोंखौ सेल्फिबो लाबाय मोननैसो जोबोद समायना जोबोद मोजां जायगा नोंथांमोनाबो माब्लाबा तामिलनाडुआव जुदि सोरबाफोर दोङोबाथाय बे जायगायाव खनसे फैथार मानोना बे जायगाखिनिया जोबोद मोजां आरो जोबोद समायना नोंथाङा फैसा थांबाबो बे जायगायाव एख' माने बानाय मोननाय नङा जोंहा मेदामा ओंखाम उखैनानै थानो हालानो फुङावबो एख' जाबोआखै बिस्कुटखौनो होबाय जानाया आरो जोङो गासैबो रंजा खुसियैनो बै वाटारफल्सनिफ्राय गिदिंनानै फैफिनबाय दा मब्ला फार मोनहैगोन बेखौनो जोङो नायबाय दङ भिउसफोरखौ नोंथांमोना नुनो हागोन भिउआ एकदम बिराद मोजां फारनैखैबो पाहार गोजा भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनखो कमेन्ट बक्सआव जनायहरबानो जाबाय जोङो गोबां सेल्फि लादो गोबां फट' लानानै जोङो जोंनि जायगासिम आरोबाव गिदिंनानै फैनायसै गोजोन्थों